हाय लोगोफोर गिबियावनो आं अबंसा बसुमतारी नोंथांमोन बयखौबो आंनि माय एक्सपिरियेन्स यूट्यूब चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन हामग्लायनाय जासिहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव नुजाथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान फ्रेश टपिक लानानै नोंथांमोननि सेराव दिनै नुजाथिदों। आसा खालामदों नोंथांमोन बयबो आंनि चेनेलखौ अनसायगोन। अनसायनायजों लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल खालामना होजाथों। नोंथांमोननि सेराव आंनि जा फैबाय थानाय जि गोदान भिडिअस बे गोदान भिडिअसनि नटिफिकेसन नोंथांमोननि सेराव नुजाथियो बेखौ आं आसा फारिनायजों लोगोसे लाइक खालाम शेयार खालाम बेखौबो आं आसा फारिनाय थाबाय। स' दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआनो जाहैबाय जोंनि जा हारिमु जोंनि जा गाननाय जोमनाय। बे गाननाय जोमनाया गुबुन हारिनि गाननाय जोमनायजों गुबुन हारिनि जि हारिमु बे हारिमुजों रुजुना नायनायाव जोंनि हारिमुवा थारैनो समायना नंगौना नङा जों दिनै नोंथांमोननि सेराव सावरायनो सानदों। स' आसा खालामदों नोंथांमोन बयबो अनसायगोन मोजां मोनगोन बेखौ आं आसा फारिनायजों लोगोसे बारा गोलाव सम लायालासिनो आङो जा बे टपिकखौ आङो जागायनोसै। स' लेट्स गो लोगोफोर। दिनै आङो नोंथांमोननि सेराव रुजुना नायगोन जे गुबुन हारिनि जा हारिमु बे हारिमुजों रुजुना नायनायाव जोंनि हारिमुवा थारैनो समायना नंगौना नङा बेयाव आं रुजुगोन। स' जोंनि हारिमुवा थारैनो समायना होनना आं गिबियावनो बुंगोन। मानो होनब्ला जोंनि हारिमुखौ जोङो बयबो गावबा गावनि हारिमुखौ समायना होननानै लाखायो। जायखिजाया हारिमु जायखिजाया हारियानो जायखिजाया हारिनि सुबुङानो गावनि हारिमुखौ समायना होननानै सानना लायो। स' आंबो आंनि हारिमुखौ समायना होननानै सानगोन। नाथाय दिनै आङो रुजुना नायनायावसो मोनथिगोन जे थारैनो जोंनि हारिमुवा समायना नंगौना नङा बेनि सायाव आङो दिनै रुजुना नायनोसै। स' आङो नैबे समावहाय आङो नोंथांमोननि सेराव मोननैसो फट' क्लिक लानानै फैगोन मोननैसो फट'स लानानै फैगोन। बे फट'सनि गेजेरजों नोंथांमोना बिजिरनानै नाय जे जोंनि हारिमुवा थारैनो समायना नंगौना नङा बेनि सायाव बिजिरना नायनानै आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै नोंथांमोना फोरमायहर जे थारैनो जोंनि हारिमुवा समायना नंगौना नङा बेनि सायाव नोंथांमोना फोरमायहर। स' नायबाय था लोगो। थारैनो रुजुना नायनायावबो आङो जोंनि जा हारिमु बे हारिमु जे गाननाय बे गाननायखौ समायना होननानै आङो दिनै बुंगोन। 100आव 99% बुंगोन जे जोंनि हारिमुवा जोंनि भारतआवनो बयनिख्रुइ समायनासिन हारिमु होननानै आङो गाननाय जोमनाय होननानै आङो साननानै लायो। बे जाबाय आंनि साननाय। नोंथांमोना मा सानो बेखौ आंनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर लोगो। मानो होनोब्ला नोंथांमोननि जा बुंथिनाय बे बुंथिनायसो दिनै सोलिगोन। स' नोंथांमोना कमेन्ट खालामनानै दाबाव। थारैनो जोंनि हारिमुवा समायना होननानै दिनै जोङो मोनथिबाय। नाथाय दिनै जोंनि जा हारिमु जोंनि जा गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया रं बिरं जोबोद समायना। नाथाय मानि थाखाय नेवसिनानै दोनो गोबां सुबुङानो दिनै नेवसिनानै दोनो। दानि गोदान जि गाननाय जोमनाय बे गोदान गाननाय जोमनायखौ नाजावो मानि थाखाय बेखौ आङो मोनथिनो लुबैयो। स' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर बेखौबो। जोंनि गोबां सुबुङानो गावनि जा समायना गावनि जा महर बे महरखौ गावनि गाननाय जोमनायजों सिनायथि होनो सानो गुबुननि सिगाङाव फोसावदिनो सानो। नाथाय आथिखालाव जोङो नुनो मोनो जे जोंनि गावनि हारिमुखौ गावनि हारिमुजों गावनि सिनायथि होआलासिनो दानि जा मडार्न गाननाय जोमनाय जेरै जिन्स लंपेन्ट बायदिसिना गाननाय जोमनायजों गावनि जि समायना बेखौ दिन्थिनो सानो। नाथाय आङो दिनै रुजुनानै नायगोन जे थारैनो बे दानि मडार्न जि गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया जोंनि जि महर बे महरखौ समायनासिन खालामो ना दानि जोंनि बर'नि जा गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया जोंनि महरखौ समायनासिन खालामो बेनि सायावबो आङो दिनै रुजुना नायगोन। स' नायबाय था लोगोफोर। आंनि जा बिजिरनाय बे बिजिरनायखौ नायोब्ला थारैनो जोंनि जा बर' गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया थारैनो समायनासिन दानि जि मडार्न गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनायजों रुजुना नायोब्ला। मानो होनोब्ला
जोंनि हारिमुवा जाबाय मोनसे रं बिरंजों दाजानाय बे रं बिरंजों दाजानाय जि गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनाया थारैनो जोंनि महरखौ रं बिरं खालामनानै सिनायथि समायनासिन दिन्थि नाथाय जोंनि जा दानि जा सोलिफुनाय सुबुंफोर बे सुबुंफोरा जोंनि जा गाननाय जोमनाय बे गाननाय जोमनायखौ नेवसिनानै दोनदों मानि थाखाय बेखौ नोंथांमोना थारैनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअखौ अनसायदोंब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम लोगोसे शेयार खालामनो दाबाव मानो होनोब्ला नोंथांमोननि साबस्क्राइब खालामनाय लाइक खालामनाय शेयार खालामनायजोंनो आङो थुलुंगा मोनगोन जे आरो इयुनाव गोबां जोंनि हारिजों रिलेटेड जानाय आरो गोबां आलादा भिडिअसफोर आङो नोंथांमोननि सेराव लाबोनो हायो बेनि सायाव आं आसा फारिनायजों लोगोसे आंनि जा भिडिअस बे भिडिअसखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानबाय स' आसा फारियो उननि फैबाय थानाय जे भिडिअसफोर बे भिडिअसआव नोंथांमोन बयखौबो लोगो मोनफिनगोन बेखौ आं आसा फारिनायजों आंनि भिडिअसखौ एसेयावनो फोजोबबाय स' साबायखर लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय